खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो जानो गोनां आसाम केबिनेटखौ बङाइगावआव खुंनाय जागोन गिबि खेबनि थाखाय बङाइगावआव केबिनेट जथुम्मा जानो थांगासिनो दङ गुवाहाटीआव केबिनेट जथुम्मा जानायनि अनगायैबो आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोरावनो केबिनेट जथुम्मा जिरायनाय जागोन होननानै रादाय होनाय जादोंमोन बे रादाय होनाय बायदियैनो बङाइगावआव गिबि खेबनि थाखाय केबिनेट जथुम्मा जानो थांगासिनो दङ बेनि थाखाय बारग' मन्थ्रि फणिभूषण चौधुरी बिथाङा थागथियारि खालामगासिनो दं बङाइगावआव केबिनेट जथुम्मा जिरायनायनि अनगायैबो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बङाइगावआव डिसि अफिस बेखेवगोन इक' पार्क एक्वेरियाम बेखेवगोन आरो सिलाराय फ्लाइअभाराव गोदानै बानायजानाय क्लक टावारखौबो बेखेवगोन मख'नो गोनांदि रिपर्टनि बायदिब्ला बङाइगावआव केबिनेट जथुम्मा जानायनि उनाव हाफ्लंआव केबिनेट जथुम्मा जिरायगोन गंसे बलेर' पिकआपआ सानै बर' आइजोफोरखौ सौख्रांनानै गाज्रियैनो जोखोम खालामदों बाक्सा जिल्लानि बरबरि पुलिस थानानि सिङाव बरिमाखा लामायाव जादों बे जाथाया रिपर्टनि बायदिब्ला AS 28C 8483 नंनि बलेर' पिकआप गंसे गारिया बरबरि फारसे फैगासिनो दंमोन बेयावनो गारिखौ सामलायनो हायैयाव सानै बर' आइजोफोरखौ सौख्रांदों आरो दंफांखौबो सौख्रांहैदों बे जाथायजों सानै आइजोआ गाज्रियैनो जोखोम जादों उनाव जोखोम जानाय आइजोफोरखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालिसिम लांनाय जादों आइजो सानैया पानबारिनि अनिमा बर' आरो साइबारि बरबरिनि अमिया बर' BTC सोरखारनिफ्राय थाखो 1 निफ्राय थाखो 8 सिमनि फरायसालिफोराव फरायसाफोरनो राननानै होनाय बेगआ मोजां नङा बाक्सा जिल्लानि गरेस्वराव गोबां LP आरो ME फरायसालिफोराव BTC सोरखारा होनाय बेगफोरा 2 दाननि गेजेरावनो गाज्रि जादों होननानै फोरमायथिदों फरायसालिनि फोरोंगिरिफोर आरो फरायसाफोरनि नखरनिफोरा बिथांमोनहा बुंथिदों दि सासे सानै फरायसाफोरनि बेगआल' गाज्रि जायाखै फ्राय गासैबो फरायसाफोरनि बेगआनो गाज्रि जादों मानोना बेगनि चेनआ जोबोद लोरबां थाखोनि आरो बेफोर बेगखौ हाथाय बाजाराव 100 निफ्राय 200 रांनि गेजेरावनो मोननाय जायो होननानैबो फोरमायथियो बिथांमोनहा गुबुन फारसेथिं थांनाय 17 निफ्राय 18 नभेम्बराव जानाय BTCनि रां बावजा जथुम्मायाव फरायसाफोरनो बेग होनायाव 23 कौटि 36 लाख 47,617 रां खरसा जादों होननानै सोरखारा फोरमायथिदों आरो गांसे बेगनि बेसेना 621 रांनिफ्राय 630 रां होननानै फोरमायथिदों मुंख्लं सुमन सोरगियारिनि नखराव BTCनि गाहाय प्रमद बर' बिथाङा खौरां लाहैदों मणिपुराव उदखारिफोरनि गाग्लोबनायजों गावनि आगोमा जिउखौ हादर रैखाथिनि थाखाय बावनो गोनां जानाय मुंख्लं बिर जोहोलाव सुमन सोरगियारिनि नखराव BTCनि गाहाय प्रमद बर' आरो बुंथिगिरि खाथिराम बर' बिथांमोनहा थांनानै खौरां लाहैदों आरो दुखुथिया नखरखौ अरायबो मदद होगोन होननानै खोथा होदों बेजों लोगोसे BTC सोरखारनिफ्राय मुंख्लं सुमन सोरगियारिनि आंगो नखराव मुंख्लं खाम्फा गायसननाय जागोन आरो मुंख्लं सुमन सोरगियारिनि मुङाव वेभिं सेन्टार खुलिनाय जागोन होननानै फोरमायथियो प्रमद बर' बिथाङा आरो बे वेभिं सेन्टारखौ डिसेम्बरनि गेजेरावनो लुगोन होननानैबो रादाय होयो लोगोसे मुंख्लं सुमन सोरगियारिनि बिसि आरो बिब' बिथांमोननि थांनानै थानायनि राहानि थाखाय सारादुनि उनाव सावरायनाया जागोन होननानैबो फोरमायथियो बिथाङा बेनि अनगायैबो उदखारिफोरनि सायाव प्रमद बर' बिथाङा बुंथियो दि उदखारिफोरा सासे सानै मानसि बुथारनानै गोजोननाय मोननो जानो हागौ नाथाय बेजों जेबो मोना बेनिखायनो बेफोरखौ बन्द खालामनांगौ होननानै बुंथियो बिथाङा चिरां जिल्ला UPPL दोलोआ काजलगावआव जथुम्मा खुंदों बे हाबाफारियाव बाहागो लादों BTCनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा थांनाय 10-11 दानाव प्रमद बर' दैदेननाय सोरखारा मा खामानि मावखो बेफोरनि सायावनो सावरायनाय जादों होननानै फोरमायथियो हाग्रामा महिलारि बिथाङा लोगोसे बिथाङा फोरमायथिबावदों दि थांनाय 17 आरो 18 नभेम्बराव जानाय BTC रां बावजा जथुम्मायाव BPFनि MCLA देरहासात बसुमतारीनि दैदेननायाव BPFनि सा 10 MCLAफोरा बाहागो लादोंमोन आरो 26 सोंथिफोरखौ खुंथाय गोहोआव थानाय सोरखारनाव सोंनाय जादोंमोन नाथाय सोरखारनि फिननायजों गोजोननाय मोनाखै होननानै फोरमायथिदों हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायथिदों दि BTCनि थाखाय बोसोरफ्रोमबो 600 कौटिनि बांसिन रां सफैयो नाथाय रां बावजा जथुम्मानिफ्राय मिथिनो मोन्दों BTC सोरखारा BTCनि मुङाव सफैनाय बे रांनि मादावनो साप्लाइनि मुङाव बे 10-11 दानावनो 246 कौटि रां खरसा खालामबाय नाथाय बेफोरो रायजो राजाफोरनिसिम सौहैदोंना सौहैयाखै अदेबानि सोरखारनिफ्राय रायजोफ्रा मा मोननो हादों मा मोननो हायाखै बेखौ UPPL दोलोआ ग्राउन्ड लेभेलाव थांनानै एबा पाब्लिकनि गेजेराव थांनानै खौरां बुथुमगोन होननानैबो फोरमायथियो हाग्रामा महिलारि बिथाङा बेनि अनगायैबो उदालगुरि ब्लकआव सासे थिखादारनोनो 11 कौटि 11 लाख रांनि मोन गुजिनै स्किम होनाया सोमोनांथाव होननानैबो बुंथियो बिथाङा
बेफोरनि अनगायैबो बिटिआर ओनसोलाव गोबाव समनिफ्रायनो थाबोनाय बिटिआरनि सुबुंफोरखौ होखारनायनि हेंथायै गसंगोन UPPL दोलोआ होननानै फोरमायथियो। लोगोसे फोरमायथिबावदों दि थांनाय 2003 मायथाइयाव BTC मोननायनि सिगां जायफोर BTCआव थाबोदों बिथांमोनहा BTCनिनो गुबै थागिबिखा। BTC मोननायाव बिथांमोननिबो गोबां बावसोमनाय दं होननानै फोरमायथियो बिथाङा। लोगोसे 2006 मायथाइनि फरेस्ट डुवेलार्स एक्टनि बायदियै हाग्रायाव सिगांनिफ्रायनो थाबोनाय आदिबासि आरो बर'फोरा हानि पाट्टासो मोननो नांगौ होननानैबो फोरमायथियो। गुबुन फारसेथिं BTC सोरखारा रांबावजा जथुम्मायाव WPT आरो PWD बिफानाव जाख्ल'नाय जानाय आरो थांनाय 2008 मायथाइनिफ्राय 2013 मायथाइसिमनि गेजेराव बुथारनाय जाथायनि सायाव CBI नायबिजिरहोनायनि थांखि लादों। बेनि सायाव हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदि जुदि बिथांमोनहा माबाफोर गोरोन्थि नुयोब्ला बिथांमोनहा नायबिजिरनायखौ मावथों होननानै। अन्ध्र प्रदेशआव गिख्रंथाव दैबाना जादों। दासिम 29 जिउ खहा जाबाय आरो जिउ गोमानायनि सुबुं अनजिमाया बांगासिनो दङ। रिपर्टनि बायदिब्ला गोबां अखा हानायनि जाहोनाव दैमा दैसा बान्दो बुंफबजोबनायनि जाहोनाव अन्ध्र प्रदेशनि चित्तर जिल्ला, काडापा जिल्ला, नीलर जिल्ला, अनन्तपुर जिल्लाफोराव गिख्रंथाव दैबाना जादों, जेराव 200निबो बांसिन गामिफोरा दैबानाजों लोमजानो गोनां जादों। बे गिख्रंथाव दैबानाजों दासिम 29 जिउ खहा जादों। 29नि मादाव 6आ बिल्डिं गुग्रुबनायाव जिउ खहा जादों। 60 दैबानायाव गोमानानै दङ। बेनि अनगायैबो 20,000निबो बांसिन सुबुंफोरखौ रैखाथिनि थाखाय रिलिफ केम्पआव दोनहैनाय जादों। इन्डियान एयार फर्स, NDRF, SDRF, पुलिस आरो फायार सार्भिस हान्जाया रैखा खालामनाय हाबाखौ मावदों। अन्ध्र प्रदेशनि गिबि मन्थ्रि YS जगन मोहन रेड्डी बिथाङा डिस्ट्रिक्ट कालेक्टरफोरखौ लोगोआव लाफानानै दैबाना जानाय ओनसोलफोरखौ हेलिकप्टारजों नायगिदिंदों आरो बिथांमोनखौ नांगौबायदि मदद होनो थाखायबो बिथोन होदों। बेनि अनगायैबो प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी बिथाङाबो मिरु सोरखारनिफ्राय मदद होनो थाखाय आवगायबोदों। मख'नो गोनांदि दैबानाजों जिउ गोमानांनाय सुबुंफोरनि न'खरनो 5 लाख राङै अनसुंथाइ होनो थाखाय सोरखारा फोसावबाय। फैगौ 22 नभेम्बर अदेबानि गाबोन 2 घन्टानि थाखाय सोमावसारनो लानाय हाबाफारिखौ बोखांनानै लाफिनबाय क'अर्डिनेशन कमिटि अफ द ट्राइबेल अर्गानाइजेशन अफ आसाम CCTOA। बेनि सायाव दिपेन बर'जों लोगोसे CCTOAनि माखासे दैदेनगिरिफ्रा फोरमायथिदों दि ट्राइबेलफोरनि जेंनाखौ लानानै बिथांमोनहा डक्टर रनज पेगुजों सावरायलायदोंमोन। बेयाव डक्टर रनज पेगु बिथाङा बुजायनानै होदों आरो माखासे रादाय होदों, जायखौ लानानै CCTOAआ गोजोननाय मोन्दों होननानै फोरमायथियो। बेनिखायनो जानो गोनां गाबोननि 2 घन्टानि सोमावसारनाय हाबाफारिखौ बोखांनानै लाफिननाय जाबाय होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। दिपेन बर' बिथांमोनहा फोरमायथिदों दि ट्राइबेलफोरनि मोन 11 जेंनाखौ लानानै थांनाय 8 सेप्तेम्बराव डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ लोगो हमनानै सावरायलायनाया जादोंमोन आरो डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बेनि थाखाय कमिटि दानानै होनो थाखाय रादाय होदोंमोन। बे कमिटिखौ थांनाय 8 नभेम्बरावनो दानानै होनाय जाबाय आरो डक्टर रनज पेगु, उर्खावगोरा ब्रह्म आरो माखासे बिथांमोनखौ बे कमिटिनि सोद्रोमा बानायनाय जादों होननानै डक्टर रनज पेगुआ फोरमायथिदों होननानै बुंथियो बिथांमोनहा। आरो बे कमिटिया ट्राइबेलफोरनि जेंनाखौ लानानै फैगौ 6 जानुवारियाव मोनसे जथुम्मा जिरायगोन होननानैबो फोरमायथियो। बेनि अनगायैबो कामरुप मेट्र' आरो कामरुप रुरेलाव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव ट्राइबेल नङैफोरखौ हा बायलाय फानलाय खालामनो हानायनि गनायथि होबाय आरो बेनि गोहोखौ दिसिनो होनाय जादों होननानै आसाम केबिनेटआव थांखि लानाय जादों होननाय रावा नंखाय। आसाम केबिनेटआव बेबायदि थांखि लानाय जायाखै होननानैबो डक्टर रनज पेगुआ फोरमायथिदों होननानै बुंथियो बिथांमोनहा। बेनि अनगायैबो ट्राइबेलफोरनि रैखाथिनि थाखाय 17.5 दफा दङ, बे दफाखौबो सिफायनाय जायाखै होननानै फोरमायथियो। चेप्टार 10नि 160 बायदियै जायफोर प्रटेक्टेड क्लास गनायथि होजाखानाय बिथांमोननि गेजेरावल' हा बायलाय फानलाय खालामनो हागोन होननानैबो डक्टर रनज पेगुआ फोरमायथिदों होननानै बुंथियो CCTOAआ। बेफोरनि अनगायैबो नेपालि काल्टिभेटर्स आरो ग्रेजियार्सफोरखौ गरखा मुं होनानै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक ओनसोलाव जि प्रटेक्टेड क्लास हिसाबै गनायथि होदों बिथांमोन जायफोर 2011 मायथाइनि सिगांनिफ्रायनो थाबोदों बिथांमोनखौसो होनाय जादों होननानैबो फोरमायथिबावो बिथांमोनहा। बिथांमोननि अनगायैबो आहम, मरान, मटाक आरो सुथियाफोरखौबो आसाम सोरखारा सदिया, मुरखं सेलेक्ट आरो सिसि टंगा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव जि प्रटेक्टेड क्लास महरै गनायथि होनो नागिरदों बिथांमोनखौबो 2011 मायथाइनि सिगां थाबोनायफोरनोसो प्रटेक्टेड क्लास महरै गनायथि होनो आसाम सोरखारा थांखि लादों होननानै फोरमायथियो। नोगोरारिफोरखौ गोजोन होनो हानायनि इन्डेक्सआव आसाम पुलिसआ 3थि रेंक मोननो हादों। इन्डियान पुलिस फाउन्डेसनआ सार्भे खालामनाय सिटिजेन सेटिसफेक्सन इन्डेक्स 2021आव आसाम पुलिसआ 3थि रेंक मोननो हादों। सार्भेनि बायदिब्ला फार्स्ट रेंकखौ मोननो हादों अन्ध्र प्रदेश पुलिसआ।
बिथांमोनहा पइन्ट मोननो हादों 8.11 नैथि रेंकखौ मोननो हादों तेलेंगाना पुलिसा बिथांमोनहा 8.10 पइन्ट मोननो हादों थामथियाव दङ आसामा 7.89 पइन्ट मोननो हादों ब्रैथियाव दङ केराला 7.53 पइन्ट मोननो हादों बाथियाव दङ सिक्किम 7.18 पइन्ट मोननो हादों दथियाव दङ मिज'राम 7.14 पइन्ट मोननो हादों मख'नो गोनांदि आसामाव एनकाउन्टार खालामबाय थानायखौ लानानै गोबां नोगोरारिफोरानो आसाम पुलिसनि सायाव गोजोन गैयैखौ देखायदोंमोन अब्लाबो बांसिन नोगोरारिफोरानो आसाम पुलिसनि खामानि मावनायफोरखौ लानानै गोजोन फोरमायथिदों जायनि थाखाय आसाम पुलिसा सिटिजेन सेटिसफेक्शननि इन्डेक्सआव 3थि रेंक मोननो हादों दिनैनि भिडिअ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों